थैबायसो दालाय आंलाय बाबनांगौ ना मिनिनांगौ जाखो दे आबां मानो थैखोलाय नों आं बमाल'सो गावदोंमोन बमा गावनायावनो थैबाय आरो नोङो बेबो दिवालीनिसो बमा गावदोंमोन आबौ ओइ बोराय आंखौ गारनानै मानो थैनांगौ जाखो सिखारदो बोराय सिखारदो बयबो गाबसोगारदों माथो अब्लालाय आंबो गाबनि र' बोराय नांथा थैमारबाय आरो नोङो आयु बोराय नांथा बोराय नांथा लांसुनिया सिख्ला नोंखौ हाबा खालामना लाबोनानैनो आंनि बोराया थैबाय जालायखो दा बोरै मोनखो नों बोराय हौवाजों हाबा जानानै बोराय हौवाखौ बुथारनानै बाल बुरि नोंनि बोरायखौ आं बुथाराखै माथो नोंनि बोरायासो थैहांहां खामोन दा ओइ मा होनदों नों आंनि आइ आरो आफाखौ मा होनदों नों आयौ बाला नार्जि बुदांनि माथो बायदिथार माथो एखेनो आंनि आइखौ मान होनानै रायलाय जागोन दे ओइ बोराय गांसो गोरलै नागिरनाया मोनबाय ना हाबा खालामग्रा थैनांबायसो माथो नोंलाय बोराय हिनजाव गदाय लुगैनाया आयौ बाला बोरायनि फिसालाया मा एसे मोजांहाय बाल बोराया एसेबां मोजां फिसाला खांदों आरो फिसालाखौ मोननाय बायदि गाबफ्लानि र' आं आयौ बाला बोराय मोनथा आयौ बाला मानो थैखो नोङो जों रुजु रुमु रायजो जानांगौआ आलो गोजोन संसार जानांगौआ फिसा फिसौ खांनांगौआ मा जाखो दे बोराय मांथा बोराय मांथा मानो थैखो नों बोराय मांथा ओइ जारौ दा गाबसै जारौ मालायसो बोराया हिनजाव गदायनि राव खोनानाय लोगो लोगो थांखांगारबाय आबौ क्या गोबौ थांखांनायनि दै आइदै बाला बोराया थांखांगारबायसो बोराय थांखांफिनबाय मोजाङानो जाबाय दे थैनायाथ' थैदोंमोन आं बुरै हिनजावनि गाबनायखौ खोनानानै थानो हायासै आं बे जारौनि गाबनायखौ खोनानानैनो थांखांफिनबाय आं बालनि गाबनोनो नाङामोन आं बोराय थैनायनि गाबनाय लोगो लोगो बारथामस बोराया थांखांफिनगारबाय आरो दालाय आंलाय बिनि फिसालाखौलाय बोरै मोनफिननांगौ जाखो दे माथो मोखां नायलायबाय थाखो लानानै थांदो हिनजाव गोदानखौ न' सिङाव दे बुरै नोंनि गदायखौ लानानै थांदो फैदो न' सिङाव बिहारि गदाय मानि बिहारि गदायहाय बाल बुरि खोनासंनो सुखुवा बुखुवा लेथ्रा फाथ्रा दाउस्रि देलाय बुं आंखौ दाउस्रि देलाय दे होमबालाय दाउस्रि देलाय फैदो न' सिङाव फैदो आबै न' सिङाव थांनोसै ओइ बाथामिस गथ' आंखौ आबै जायो आइ नों जायोलै आबै नों आंनि आबौजों हाबा जाबायना बेनिखायनो नोंखौ आं आबै जायो आयौ बाला सिख्ला बैसोआवनो आबै होनजानांसिगोन हे बालनि जियानो जादोला बोरायनि फिसालाखौसो लाखागोन आं सोरनो मानोमफा खोन्थाबायना सालि थालिर बिलाइखौ इस्काट गाननाय दाउखाया दाउब' जानाय हांगारा सुनै जानाय झिं हाजार मोखाङाव दाफौबा माने मालाबाबो दाउखाया दाउब' जायाब्रा मालाबाबो दाउखाया दाउब' जाया खोनाबायना मालाबाबो दाउखाया दाउब' जाया हांग्रिमोनदि मा बालखो रोनावबाय थादों आइला आं रोनावबायसो आरो आं सैथो बाथ्राखौसो बुंदों दा मैयानिफ्रायनो खोनादों आं नोंनि बे रावखौ दाउखाया दाउब' जानो हाया हांगारा सुनै जानो हाया खोना खोमेन आलौजोब्बाय हा सैथो बाथ्राखौसो बुंदों दा दाउखाया मालाबाबो दाउब' जानो हायाब्रा हांग्रिमोनदि आसलथे मा जाखांदों नों अमा राजा मा बोरदों हा नोंलाय मानोथो दसे समनि थाखायल' दाउब' जानांगौ आच्छा खोथाया बिदिसो होमबा मैया मेकआप दाखबनायखाय गुफुर जानायखाय बिराद रंजादोंमोन दा गोसोम जाफिननायखाय बोरफिनबाय नामा नों आंनिसो मोदोम दा गोसोमबाबो आंनिसो मोदोम गुफुरबाबो आंनिसो मोदोम नोंहालाय मा नांजादों आंहा गुफुर जागोन आंहा समायगोन आंहा गोसोम जागोन आंखौ गाज्रि नुगोन नोंहालाय मा नांजादों है गुफुर साफा थाबा एसे मोजां नुयोब्रा मा आं साफा थाया जाहैबाय थायो खोमा मा खोमा गन्थं बेलाय आं सानफ्रोमबो दुगैयो आं जेब्लाबो साफा थायो मिथिबाय अमा राजा गावनि फिसायखौनो नाम खारिबाय थायो हामगौ बिहामजो
औलै आंखौ हांखो मिन्थिया अमा राजानि अनगा अमाबो होनबावो मा नंदों नोंलाय जोंफोरा लाजियोसो फिसाइफोरनि नामफोरखौ लानो दानि जुगनि बिहामजोफोरासो फिसाइफोरनि नामफोरखौ गाबज्रियो एसे मोजाङैनो गियान होदोलै नोंनि बिहामजोनो थां बिहामजो ओंखामफोरा खुरहैदो र' खुरहैनि हा नोंहालाय दिनै अफिसाव थाङा अमा राजा थांगोनब्रा दसे थानानै ओंखाम जानानै थांनोसै हाय एमाव बेटायालाय बोरो न' सिङाव दङ फरायगासिनो फिसालाय आंना दुस्थ'बाबो थिगानो दे ओंखाम जानोसै आइला मा स्टाइलनि ओंखाम जानो लिंनाय जाखोब्रा बेलाय हांगोमोनदि फिसाइनि नामखौ लानो मोना नालाय बिनिखायनो आं बेफोरबायदि लिंहरदों आरो फैदो ओंखामफोरा जानोसै ओंखाम जानोसै हा एमाव बिफा राजा बिफा होननानै गाबज्रिनो हाया मा थु नो बेलाय बयबो गाव गावनि हौवाखौ नानि बिफा राजा बिफा होननानै गाबज्रियो आं बायो बेफोरखौ गाबज्रिनो होमबानो अमा दाउफोरखौ लिंहरनाय बायदि थु नो होननोसै होमबा नों माथो होनबावनो आरो आं बेलेग नामखौनो मोनासै थाथोंसै आंनि नामखौनो गाबज्रिथोंसै बियो सैमा अमाखौ गाबज्रिनाय बायदिसो मोनबाय आं थु नो होनजानानै बेनिखायनो नामखौनो गाबज्रिथोंसै आयै बिसि फिसायनि गेजेरावलाय आंलाय माथो होनबावनो आरो फैदो आयै ओंखाम जानोसै नोंबो फैदो आच्छा हांगोमोनदि बिराद रोंथारनाय बायदि मोनदोंना नों गावखौनो माथो बेलाय फिसाइखौ नाम गाबज्रिनो मोना नालाय बेनिखायनो थु नो होनदों आरो बेवहाय माथो गाज्रि जाखो अमा राजा आच्छा नाजुदां फै जिराय फै नांला दे आं जिरायथ'ला मोनसे खामानिनि थाखायसो फैदों आं मा खामानिब्रा नाजुदां बे लामानि खामानिखौ माथो थफिरामा लायासैनो हायोब्ला आंनोनो होदो दे आं लाब्रापारानि गामिखौ मोजां खालामनोसै आच्छा थाइबानि लारु थफिरामा अनजायासैना आंजों जायो दे नोंनो लानो हासिगोन आच्छा माबायदि खबरफोरालाय माथो बुंबावनोब्रा खबरखौलाय लबरसो जानानै दङलै सोंथ'थारनांला आच्छा दे बिदिब्ला आं फैबाय नारजिबुदां नोंनो खामानिखौ होनो बादोंमोनलां नोंनो खामानि होना लानाय माने मानसिफोरनि नोजोरावसो गोलैनाय रायजो राजाफ्रासो बुंसिगोन आंखौ गाव गावनि मानसिफोरनोल' खामानि होयो होननानै साला थफिरामा खामानि होनो नागिरबाबो लालायबावाब्रा दे फैदो ओंखाम जानोसै दांगौ बालसो सिंगोल थानाय समावबा रावबो नायफिनामोन दासो माखौबा बयफ्रेन्ड मोनखांनायनि उनावसो सिंगोल सेंग्राफोरनि जेव मेसेज फैदों जाव मेसेज हरसोदों माखौबा आरो क्रास लायनो आं सोरनिबा आरो मा होनबावनो मोदाय भुतफोराबो प्रपज खालामबावदोंसो जेब्ला सिंगोल थायो रावबो नायसना दा बोरैबा बयफ्रेन्ड सासे मोनसनबाय दा जेव बयनिबो प्रपज आच्छा दंफाव लोदो बुसाव हाबायला मालाब्रा नोंनालाय माहाय अमा राजा खुसि मोनदों नामा हाबाफोरखौ जानो होनबानो जानो हानाय नोंगौ हाबा जुलि होननाय बुस्थुफ्रा डेन्जार बुस्थु मारलै माथो नंदों नोंलाय अमा राजा हाबा होननाय बुस्थुआ बड'लेण्ड बायदि सायावल' समायना रमायना सिं दावराव दावसि आइला दंफाव मा होनखोलै नों हाबा होननाय बुस्थुआ बड'लेण्ड बायदि सायावल' समायना रमायना नामा सिं दावराव दावसि नामा खोथायालाय नंखायबो नंमारालै हाबा होननाय बुस्थुआ सायावल' समायना मार नाथाय सिंसो गुन्जेर खुरनाय देब्लालाय दंफाव थाथ'दो थांनोसै आंहा माखौबा हाबा माला जागोन बेखौल' सोङो गावसोरसो जाहोनांनाय थां आंनि बिहारि गदाय दावसै देलाय खोनासंलाय बालाबो खोनासङा ओइ बिहारि गदाय बिदि बुंब्ला जानाय नङाना बे न'खरनि सासे सोद्रोमा जाबाय नोंबो बे न'खरखौ माब्रै सामलायनांगौ बेखौ सोलोंखादोसो जारौ मा जाखो बदतमिज बोराय गावनि फिसायखौ बिदि बदतमिज बोराय बुंनो हामगौ आरो गोसोसो दा आयै औ फिसा फै आयै मोनसे अफिसाव इन्टारभिउ दं आंहा नोंथांमोननि बोरनि गोनांथि दं बदतमिज बोरायनि फिसालाया मासे हेन्डसाम जागोन दे फिसा मोजाङै इन्टारभिउखौ होना फैबानो जाबाय दे फिसा साख्रियावला जाथों आंबो गामियाव दसे ओंखारलांनि दे फिसा थांदो मोजाङैनो साराव थौदो नोंनो रुम देखायहैनि आं आयौ बाला मासे हेन्डसाम दे आं मानो बदतमिज बोरायनि सिगां नुवासै बेखौ ओइ खोनासंलाय औ बेस्ट अफ लाक मोजाङै एग्जामखौ होनानै फैदे थेंक इउ आयै आंखौ दावसे बेलाय बुंहाय मा आइ बुंनाङा गाज्रि खोनाथारोहाय मा आंखौ निमाहा हो आं नोंखौ आइनि अनगा जेबो सोमोन्दो लानो हानाय नङा आयौ बाला बिदि थाया आरोना नोंखौ मोननो थाखाय मैदेर महरनिसो नागिरनोसै आं मा नंदों दावसे देलायखौलाय फैदो जारौ आं नोंनो जोंनि थाग्रा खथाखौ दिन्थिहैनि नों बोरायालाय आंजोंलाय मानो थानांगौ जाखोसै
मुगै सुगै खावलाय खरलेब खथेब खावलायावनो ना गोरैखौसो फिसिनो हालायगोन लेथ्रा फाथ्रानो नै बेखौ नुदोंना नों गावनि फिसायखौ बारा खोथा बुंनाङा नों देलाय बुलाय बाथामिस बोराय माबायदि बुयो आंखौ बुनानै लाबानो नोंखौ गाबोनो हाखर सिङाव फबैगोन आं नों आंनि हिनजाव जाबाय नों आंखौ बिदि बुंनो समाया नै बाल नों बुंबानो जागोन नामा बे लोगोफोर दिनैनि एपिसडखौ बेखिनिखौनो इन्जय खालामथ'दो मानोना दुम्फावआ आउट अफ स्टेशनसो दङ थेवबो नोंथांमोननि खाथियाव सम मोनब्लानो 10 मिनिट बा 5 मिनिटबाबो भिडिअ लाबोनो हागोन सप्तासेया बेफोरबायदिनो थांगोन दे लोगोफोर अन्नानै नोंथांमोना गाज्रि दामोन आरो भिडिअखौ बेफोरबायदिनो अनसायनाय होबाय था बाय बाय लोगोफोर गुड नाइट